खुलुमबाय गिबियावनो बड' जब नेसनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो अरुंधति गोल्ड स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोनाथ' सोरबाफोर खोनादों जानांगौ बे अरुंधति गोल्ड स्किमनि बागै नाथायबा जोंहा मानसिफोरा बर'फोरा बांसिनानो मिथिया अरुंधति गोल्ड स्किमा मा बेखौ सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों नोंथांमोना 50,000 रांखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायदो जाहाथे नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि बागै मोजाङै डिटेल्सै मिथिनो हायो एलिजिबिलिटिया माबायदि जानांगौ नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनांगोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै नोंथांमोना बयबो मोजाङै मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बेजों लोगोसे जायफोर नोंथांमोना दायो हाबा जानो नागिरदों एबा नोंथांमोना हाबा जाखांबाय दाख्लै बावैसो बारा गोबाव जायाखैबा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायदो जाहाथे नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हायो दा बिनिफ्राय चेनेलाव नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गभर्नमेन्ट स्किमनि आपडेट आरो साख्रिनि आपडेटखौ बे बड' जबनि चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गभर्नमेन्ट अफ आसामनि अफिसियेल वेबसाइटआव दंफैयो गभर्नमेन्ट अफ आसामनि बे अफिसियेलि मोनसे स्किम दा बिनिफ्राय नैबे नोंथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ आं नोंथांमोननो बे अरुंधति गोल्ड स्किमनि अफिसियेलि माबाखौ देखायनो आं नोंथांमोननो बिथिं आं डाउनलड खालामना दोननायखौ नोंथांमोननो खोन्थानि र' एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जानांगौ बेफोरखौ आं नोंथांमोननो डिटेल्सै मोजाङै खोन्थालांनि नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ नैबे 30,000 होदों बेहाय फैसाखौ 30,000 मोनगोन होननानै 30,000ल' नङा नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हायो माने आङो नुनो मोनदों एबा खोनानो मोनबाय थादों खाथिनि मानसिफ्राबो गासिबो अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हायो दा बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बार अपसनाव नोंथांमोना नायनो हागोन दे हाबा जानाय मानसि जानांगोन दे बे माबाखौ अरुंधति गोल्ड स्किमखौ मोननो थाखाय बे अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो थाखाय नोंथांमोननि बे हाबा जानायबाबो नोंथांमोननियाव बे हाबा जानायनि सार्टिफिकेट थानाय जानांगोन स्पेशल मेरिज एक्ट 1954 आव नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन नोंथांमोननियाव जुदि बेहाय स्पेशल मेरिज एक्ट 1954 एबा हाबानि सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हानाय नङा आरो बेजों लोगोसे गासिबो हाबा जाबानि दि बे 50,000 रांखौ मोनगोन बेबादि नङा नोंथांमोना नैबे नायनो हागोन 3 नाम्बाराव हौवासाया बेसेबां जानांगौ हौवासानि बैसोआ बेसेबां जानांगौ हिन्जावसानि बैसोआ बेसेबां जानांगौ बेखौ होनाय दङ खमथारबाबो हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोर बारनानै हाबा जानाय जानांगोन अब्लासो मोनगोन आरो बेजों लोगोसेनो हौवानि बैसोआ 21 बोसोरनि बारा जानायनि 21 बोसोर बारनायनि उनाव हाबा जाबासो नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि फैसाखौ मोनगोन बेखौ बुंदों जुदि नोंथांमोननि बैसोआ सोरनाबा हिन्जावसानि बैसोआ 16 बोसोर 17 बोसोराव हाबा जानानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा 18 बोसोर बारबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन थिग बादिनो हौवानियाबो 21 बोसोर बारबासो एप्लाइ खालामनो हागोन एबा 21 बोसोर जाबासो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाबाव गासिबो हाबा जानायनि मोनगोन बिदि नङा जायफोर नोंथांमोना दाख्लै 2019 मायथाइनि डिसेम्बर 1 थारिखनि उनाव हाबा जानाय नोंथांमोनासो बे अरुंधति गोल्ड स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोननि हाबाया 2019 मायथाइनि डिसेम्बर 1 थारिखनि सिगाङाव जानायबा नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि 50,000 रांखौ मोननो हानाय नङा एबा एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ एसे गोसोआव लादै जायफोर नोंथांमोना 1 थारिख डिसेम्बरनि 1 थारिख 2019 मायथाइनि उनाव हाबा जानाय जेनेबा दायो हाबा जागासिनो दङ एबा जागोनबा बिथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एबा फैसाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाबाव बे हाबा जानाय हिन्जावसानि बिमा बिफानि न'खरनि फेमिलिनि इनकामा 5 लाखनि खम जानांगोन दै अब्लासो नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन हौवासा जेनेबा हौवासानि बेहाय फेमिलि इनकामखौ नाङा हिन्जावसा बै हाबा जानाय हिन्जावसा बिथांनि फेमिलिनि इनकामा 5 लाखनि खम जानांगोन बिनिफ्राय आरो बेखौ मोनसे खोथाबाव बे हिन्जावसाया मोनगोन नालाय जाय हाबा जानाय हिन्जावसा बे मोनगोन नालाय बे माबाखौ 50,000 रांखौ नाथायबा बे फैसाखौ बे हिन्जावसाया सासे खेनसेल' फार्स्ट हाबायावल' मोनगोन जेनेबा बे हौवाखौ गारनानै आरोबाव गुबुन खेनसे बेलेग हौवाजों हाबा जाबावोबा बिथाङा बे 50,000 रांखौ आरोबाव मोननाय नङा एबा एप्लाइ खालामनो मोननाय नङा बेखौ बुंदों आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथाबाव दै नोंथांमोना बे अरुंधति गोल्ड स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय हाबाया नोंथांमोननिया मेट्रिक पास जाखांनायनि उनावसो बे जादोंबा नोंथांमोना मोनगोन जुदि नोंथांमोननि माबाया मा होनो
नोंथांमोना मेट्रिक पास जायालासिनो एप्लाइ खालामबा बेखौ मोननाय नङा नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन हिन्जावसायाबो हौवासायाबो मेट्रिक पासखौ नोंथांमोना खमथारबाबो पार्सेन्टेजनि बे जेबो खोथा गैया पासथ' जाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे अरुन्धति गल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोना माबा जायालासिनो जेनेबा मेट्रिक पास जायालासिनो हौवाबो हिन्जावबो एबा हौवासायाल' पास जादों हिन्जावसाया जायाखैबा बेबादिबाबो नोंथांमोना बे 50,000 रांखौ मोननो हानाय नङा बे अरुन्धति गल्ड स्किमनि गेजेरजों दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर हाबा जादोंबाबो जेनेबा मेट्रिकखौ दायो पास खालामनो हायाखैबाबो नोंथांमोना एग्जामफोर होनानै पास खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे अरुन्धति गल्ड स्किमनि गेजेरजों 50,000 रांखौ मोननो हायो दा बेनिफ्राय बे अरुन्धति गल्ड स्किमखौ नोंथांमोना अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन नैबे अफिसियेल वेबसाइटआव होनाय दंखायो अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन आरो बेजों लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरखानि जाहाथे एप्लाइ खालामनाय समाव जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोना मेट्रिकनि सार्टिफिकेटखौ होनो नांगोन दे फार्स्ट सार्टिफिकेटआ बेखौ हौवासा हिन्जावसा सानैबो नोंथांमोना सार्टिफिकेटखौ होनो नांगोन मेट्रिकनिखौ एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय मोनसे खोथाबाव सार्टिफिकेट नांगोन हाबानि मेरेज सार्टिफिकेटआ नोंथांमोना बेखौ होनो नांगोन दे स्पेशल मेरेज एक्ट 1954 गिबियावनो बेहाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामना लाहैबानो जाबाय कर्टआव थांनानै बिनिफ्राय नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव बेखौ बेहाय बुंदों माने हाबानि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामोबा आरो बेजों लोगोसेनो हिन्जावसानि पेरेन्ट्सनि नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ लाबोनांगोन एबा होनो नांगोन सार्कोल अफिसारनिफ्राय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ दिहुनबानो जाबाय बै हिन्जावसानि न'खरनि फेमिलिनि इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन नोंथांमोना आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेंक एकाउन्टनि डिटेल्स होबानो जाबाय बे हिन्जावसा हाबा जाखांनाय बिथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरो बेजों लोगोसे 5 नाम्बाराव मोनसे डकुमेन्ट्स बिबावदों सार्टिफिकेट नोंथांमोना गावबुरानिखौ होनो नांगोन बे गावबुरा सार्टिफिकेटआ बे हिन्जावसाया दिहुनबानो जाबाय बे हौवाया होनो नाङा नोंथांमोना बे हिन्जावसाया जाय हाबा जाखांनाय हिन्जावसा बिथाङा गावनि नामाव गावबुरा सार्टिफिकेटखौ दिहुननो नांगोन होनना बे बुंदों दा बे मोनबा सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव अनलाइनै दा बेनिफ्राय मोनसेल' जोंहा गिदिर खोथा जायो हाबाखौ जाथामला जेनेबा जानानै जोङो सार्टिफिकेटखौ दिहुनना लाया बे स्पेशल मेरेज एक्ट 1954 बेहाय जोङो रेजिस्ट्रेसनखौ खालामना लाया बिनि थाखायनो जोङो बे अरुन्धति गल्ड स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायाखै जायो दा बेनिखायनो नोंथांमोना आं नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामो आं नोंथांमोननिसिम खावलायहरो जायफोर नोंथांमोना दायो गोदानै हाबा जानो नागिरदों एबा हाबा जाखांनानै दासिमबो नोंथांमोना जुदि बे हाबानि सार्टिफिकेटखौ बानायना लायाखैबा गोख्रैनो बानायना लाबानो जाबाय बानायखांनायनि उनाव नोंथांमोना आरामसे बे अरुन्धति गल्ड स्किमखौ एप्लाइ खालामनानै 50,000 रांखौ नोंथांमोना जाहाथे खामानियाव इउज खालामनो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना सोरबाफोर जेनेबा माबाफोर सोंनांगौ दङबा बे अरुन्धति गल्ड स्किमनि बागैनो माखौबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन एप्लाइ अनलाइन लिंकखौथ' आं नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि डिटेल्सखौबो आङो एडभार्टाइजमेन्टखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम जायफोर नोंथांमोना मिथियोबा जेनेबा सोरबाफोर गोदानै हाबा जादोंबा जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि स्किमखौ मिथिनानै बे 50,000 रांखौ एप्लाइ खालामनानै मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों